আজি মই হেৰি মোহনপুৰ তাৰপিছত ইফালে কি বুলি কয় টাউনত এটা কৰি আহিলোঁ তাৰপিছত ইয়াত কণ্টেষ্টটো আপোনালোকে চায়ে আছে তেখেতৰ কোনো মই দেখা নাই মিটিং চিটিং কিমান কৰা আৰু মই খবৰো পাই আছোঁ তেখেতৰ নিজৰ পাৰ্টিটো অস্তিত্ব ৰাখিব লাগিব এটা দুটাত মিটিং কৰিছে তাৰ বাহিৰে তেখেতৰ কৰা নাই প্ৰজন্মৰ কাৰণে কৰ্মসংস্থাপন এইটোৱে মোৰ ইচ্ছু একজাক্ট মই নাম্বাৰটো ক'ব নোৱাৰিম কিন্তু ভাল এটা ব্যৱধানত হ'ব এইটো क'क्राझार बियाब हिसाबै दिनै देरहाखानाय जे जों जेराव थांदों बेवहायनो रायजो राजाफोरनि जे अनसायनाय बेखौ मोनगासिनो दङ जे जेसेबां हास्थायो 1000 हास्थायबा 2000 रायजो राजाफोर ओंखारफैयो दा बेवहाय जोंहा माने खुनु सन्देह गैया फैबाय थानाय बिसायख'थियाव जोंनि शिवली महिलारि मेडामा देरहाखारबाय आरो जोङो मन्त्रि हिसाबै मोनगोन बेखौबो जोंहा मोनसे मिजिं दङ दा जेननायनि खुनु बाथ्रा गैया इउपिपिएल होननाय बे क'क्राझार समस्थियाव गैला लरेन्सआ जास्ट ओरैनो पार्टिनि माबाखौ लाखिनो छबिखौ लाखिनोसो बिथाङा इलेक्सन गेलेफ्लादों आरो दिनै बे प्रमद बर'नि खैसाराव गोग्लैनाय सासे सुबुंसो जाना दं बुलिका बाख्रा जायखौ बुङो नङा होमबा अलरेडि प्रमद बर'आ 15टा एमएलए समस्थिखौ फाननानैसो रायजोसभानि एमपि देरहादों बिजेपिनो फाननानै जायनि थाखाय इउजिआ इलेक्सन गेलेयाखिसै जिर'ना इलेक्सन गेलेयाखिसै गबिन्दआ गेलेयाखिसै निर्मला गेलेयाखिसै दिनै जलेन दैमारिया गेलेयाखिसै नङा होमबा भुपेन बर'आ गेलेयाखिसै दा बेनो फोरमान बिथाङा दिनै जाथिखौ फाननानै जाग्रा सासे बेफारि दिनै गावनि उदैखौल' नायो दिनै बिथांनो खमथानो थोआ दिनै बिथाङा एमसिएलएबो एमएलएबो एमपिबो जानो लुबैजोबो हारसिङैनो दा बेबादि मानसिनि आखायाव जोङो बिटिसिनि भबिष्यतखौ जोङो आसा खालामनो हाया ओंखायनो दिनै रायजो राजाफ्रा ज' जादों एबाराव जोङो इउपिपिएल दोलोखौ लाथिख' खालामनानै दिनै माने चिर'दिननि थाखाय बिदाय होनानै जों बिटिसिनि डेभेलपमेन्टनि थाखाय जोङो नांगालनि सावगारियाव भट होगोन जोंनि शिवली मेडामखौ देरहाहोगोन बेखौनो दिनै बयबो समायखिरा लानानै दं जों बेखौनो सानदों देरहानायाथ' अलरेडि देरहाखाबाय खिन्थु 126टा समस्थिनि गेजेराव जाहाथे बांसिन भट मोननानै देरहालाङो गोदो जेरेखम आब' प्रमिलाया 1991 सनाव 2001 सनाव बांसिन भट मोननानै देरहालांदों एबारबो बे परिबेसन फैगासिनो दङ आरो जाहाथे जों मेडेल मोननो हायो बेखौसो जों सानगासिनो दं भटार रायजोफोरखौ खावलायगोन जोङो दिनै जोंनि बिटिसिनि डेभेलपमेन्टनि थाखाय जोंनि सेंग्रा सिख्लाफोरनि भबिष्यतनि थाखाय जोंनि साख्रि बाख्रिनि थाखाय दिनै खामानि मावग्रा होनबा एकमात्र हाग्रामा महिलारिल' बिपिएफ सरकारल' दिनै नुदों मोनबा बोसोराव प्रमद बर'नि सरकाराव खालि थगायनाय जोबनो गैया अमा फिसा रानगोन साख्रि बाख्रि होगोन 75,000 होगोन हानि फाट्टा होगोन बायदिसिना दिनै लब खालामनानै जोंना सेंग्रा सिख्लाफोरखौ आन्दायहोदोंमोन खोमसियाव लांदोंमोन दा बेखौ जों सोराङाव लाबोफिननो दिनै नाजागासिनो दं आरो बे मोनबा गेरेन्टिनि गेजेरजों जोङो बेखौ आराम्भ' खालामबाय आरो खालामलांबाय थासिगोन